दिनै बाजार थांनाया मा लाबोदो आइना खोमा एरग्रा सामुस आं सिखा फिसा गोदान लाबोलायबाय सिगांनियाबो मोजांमोन ना मा गोसो जाना अनदो दिनैलाय मा लाबोदोलै मा लाबोदो बिलाहि हांसो बेदरबो लाबोदों संनानै जानोसै जों लोगोफोर इयो मा सारायबोनो लाबोदो नामा इखो इयावनो दोन जेंगायाव दोन नैयाव गोदानाव जेंगाय यहाँ पे क्या है इनो मा लाबोदो निंकी लाना फैदों निंकी ओमफ्राय जों आइयाव पार्सेलबो मोनफैना दंफैयो खुलिथ'वाखै खुलिनि दायो जोंहा दिनै जानो लुबैनानै हांसो बेदर लाबोदों बाजारनिफ्राय बेखायनो एवदों आङो बिलाहि थाइसे आलु दरनै होदों बिराद थाव ओंखारबाय रोंजोबखायाना बेनि मा होनानैसैलां मोननायनि ये रहा बिराद गोथाव जाबायना लोगोफोर मा जाथार